क'क्राझार सहरखौ साखोन सिखोन लाखिनायनि सांग्रांथि हाबाफारि लादों इन्डियान स्वास्थ्य लीग 2.0 हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दिनैनिफ्राय क'क्राझार सहरनि म्युनिसिपाल बर्डनि बानजायनायाव फैगौ 2 अक्ट'बर महात्मा गान्धीनि जोनोम सानसिम इन्डियान स्वास्थ्य लीग 2.0 हाबाफारिया थागोन। क'क्राझार म्युनिसिपाल बर्डआ इन्डियान स्वास्थ्य लीग 2.0 हाबाफारिजों लोब्बा लाखिना सांग्रांथि हाबाफारियाव क'क्राझार सहरनि नोगोरारिफोर बयखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायदों। मानोना क'क्राझार सहरखौ गोथां आरो पल्युशन फ्री आरो सिंगल यूज प्लास्टिकखौ बाहाया अब्लासो क'क्राझार सहरखौ नायनो समायना महर नुगोन। क'क्राझार म्युनिसिपाल बर्डआ इन्डियान स्वास्थ्य लीग 2.0 हाबाफारिजों लोब्बा लाखिना सांग्रांथि हाबाफारिजों फुंबिलिनि समाव क'क्राझार सहराव साखोन सिखोन एबा सिबस्रांनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव क'क्राझार म्युनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसालिमानि फरायसाफोर आरो एनजिअफोरा बाहागो लादों। दिनै जोङो क'क्राझार म्युनिसिपाल बर्डनिफ्राय इन्डियान स्वाचछता लीग 2.0 नि प्रग्रामखौ लानाय जादों। बाहाय गोबां सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमा बिथांमोन फैदों, गोबां एनजिअनि फैदों, स्कुल स्टुडेन्ट्स फैदों, क'क्राझार गर्ल्स हायर सेकेन्डारिनिफ्राय फैदों, डन बस्क'निफ्राय फैदों, हायर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय फैदों, क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि स्टुडेन्ट्सआ फैदों, डन बस्क'निफ्राय फैदों। बिथांमोननिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावदों। जोंखौ क'क्राझार म्युनिसिपाल बर्डखौ दिनैहाय क'क्राझार नोगोरखौ साफा सुफा लाखिनायनि मोनसे सांग्रांथि मेलाव मदद होफैनायनि थाखाय दिनै इन्डियान स्वाचछता लीग 2.0 जोंना दिनैनिफ्राय जागायजेननानै 2 अक्ट'बर गान्धी जयन्तिसिम थागोन। आरो बाहाय जोङो क'क्राझारनि गासिबो रेसपेक्टेड सिटिजेन्स बेखौबो जोङो खावलायो जाहाथे नैबे जोंनि सांग्रांथि मेलावहाय बयबो बाहागो लायो। क'क्राझार नोगोरखौ सहरखौ गोथां आरो पल्युशन फ्री खालामनायाव जोंखौ मदद होयो। सिंगल यूज प्लास्टिकखौ जाहाथे दा बाहायथों आरो जोंनि गासिबो नाला ड्रेन गावनि साराउन्डिं बेखौ जाहाथे साफा दोनबासो जोंनि साइस्थ' बिथिङावबो हेल्थआबो मोजां जागोन आरो जोङो नोगोराबो नायनो समायना जागोन। जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा जिहेतु क'क्राझारखौ सिटि अफ पिस आरो जोंनि हेडक्वार्टार हिसाबै गोजोननि नोगोर होनदों। गोजोनखौ जोङो अब्लासो लाबोनो हागोन जेला जोङो क'क्राझार सरकारजों लोगोसे सरकाराथ' जोबोद नाजागासिनो दङ। मोजां प्रजेक्टसा बाहाय क'क्राझार नोगोर हिसाबै फैगासिनो दङ। थाबैसो जोंनाव टाउन हल फैगासिनो, सिटि वाटार प्रजेक्ट फैगासिनो, वाइडेनिं अफ रड जागासिनो, जोङो टाउनखौ बिउटिफिकेसन खालामनायनि गोबां खामानिखौ मावगासिनो। जोंनि डोर टु डोर कालेक्शना जाहाथे मोजाङै मावो। बाहाय SLRM जों लोगोसे जोंना सृष्टि एनजिअ नेरसोन एनजिअआबो बाहाय लोगो नांनानै मावगासिनो दङ। दा बाहाय जोङो बयखौबो गुरैयै खावलायो जाहाथे जोंनि नोगोरखौ जोङो साब सिखोन दोनो आरो बयबो सांग्रां जानानै जोंनि नोगोरखौ जाहाथे जोङो सारिय' बिथिङै रैखाथिनिफ्राय लानानै साफा सुफानिफ्राय लानानै बेखौ जोङो मोजाङै लाखिनो हायो। बयनिबोसिम गुरैयै बेखौनो खावलायनाय थाबाय। होनदों खुनु मोनसे एस्टाब्लिशमेन्ट बा गुड गभर्नेन्स जेला जोङो खोथा बुङो बाहाय रायजो पाब्लिकफ्राबो मदद होनांगौ। जोंनि साइडनिफ्राय जोङो जथेस्थ' सेस्था खालामो, सांग्रांथि मेल होफैबाय थायो, जोंनो नांनानै साफा खालामहैयो। सामफ्रामबो नोंथांमोनानो नुयो जोंनि साफाय कर्मचारि बिथांमोनहा साफा खालामो। जोङो लामाफ्राव दखान होनायखौ जोङो रेड खालामो जोङो बादा होयो। खिन्थु थेवब्लाबो जोंनि बे पाब्लिकनि मददखौ जोङो लुबैगोन आरो मेडियानि हेल्पखौबो जोङो लुबैगोन, मददखौबो लुबैगोन जोङो आरो जोंनि पाब्लिकखौबो जोङो खावलायगोन जाहाथे जोंखौ मदद होयो नैबे माखासे सिस्टेम मेकानिजमखौ लाबोनायाव, मेकानिजमखौ दानायाव आरो जोङो जोंनि साइडनिफ्राय जोबोद सेस्था खालामगासिनो दङ। जोङो नैबे लामानि बाजारखौबो जों दस्रायाव लांनो थाखाय अल्टारनेटिभ लांनो थाखाय जोङो सेस्था खालामगासिनो दङ। दा नैबे मेन बाजारनिखौबो जोङो अल्टारनेटिभ लांनो थाखाय जोङो माखासे सेस्था खालामगासिनो दङ आरो जोङो नाजागासिनो दङ आरो लोगोसे जोङो ना हाथाय, दाउ हाथाय बेखौबो जाहाथे जोङो सिङाव लांजोबनो हायो मोनसे मेकानिजमाव, बेखौबो जोङो
जोबोद नाजागासिनो दङ कनस्ट्राक्शनबो जागासिनो दङ आरो ट्राफिक पुलिसजों दाख्लैसो जोंनि डिपार्टमेन्टआ जिरायदों जाहाथे नैबे मेन बाजाराव वान वे मोनसेथिं हाबनानै माने ओंखारनाय माने वान वे खालामनानै एक्जिट आरो एन्ट्रिखौ जोङो लाबोनो हायो बेखौ नाजादों खिन्थु बाहाय जोंनो बयनिबो मददखौ नांगोन जोंनो पाब्लिक मददखौ नांगोन जोंनो मेडियानि मददखौ नांगोन दखानदारफोरनि मददखौ नांगोन जोङो जेब्ला खामानि मावनो लायो फ्राय बहुद समावहाय जोङो बाधाखौ मोनो थेवब्लाबो जोङो रायजो राजाफोरखौ बुजायनो नाजाबाय थायो जोङो आयेननि बेबस्थाखौथ' लाखानांगोन माजे माजे जोङो दा प्लास्टिकनि सिंगल इउज प्लास्टिकखौ जाय बाहायदों बेनिबो जोङो आयेननि मदद लानानै माने रेड खालामनाय जादों पेनाल्टिबो फोनांनाय जादों आरो लामा सामा बाला अन्थाइ दोननायखौबो जोङो माजे माजे सम थिखाङो खिन्थु बाहाय जोंनो जेब्लाबो पाब्लिकनि रायजोनि मददखौ नांगोन